फुजाखौ माने दिनै फालिनो आखायाव लादों। रेकर्डिं खालामदो। लासैनो सारा फोरमायलांगोन। लोगोसेनो जों बे फुजानि सिगां सिगां सारनो जोंनि स्कुलनिफ्रायनो मान बावनो आखायाव लानाय जादों आरो लोगोसे मेडामखौबो बेनोबो मोनसे माबा मोनसे लाबोदों, बेनोबो होनाय जागोन, बेखौ फोरमायनाय जाबाय। दा जों मान बावनाय बे हाबाफारिखौ होनो आखायाव लानाय जाबाय। बेनिखायनो जोंनि बे स्कुलनिनो मेडाम मिसमोनखौ होनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। सिखारलायला ओइ जों ओरै ओरै माबाला गसंलायला जायो। आखाइ हमना होदे। लोगोसेनो मेडामनोबो दा जोंहा सेथि हाबाफारिया जाना थांबाय। जोङो दा मान बावनाय हाबाफारिखौ होनाय जाबाय। बेनिखायनो दसे उनाव जोंहा सारा गासैनोबो फोरमायथिगोन दिनैनि साना मा सान आरो दिनै मा आसान गासिबो फोथा बेफोरखौ होनानै जोङो बिमा सरस्वतीनि गोसोखौ फोजोननो गोसोआ अरायबो हास्थायनानै जोङो बे होनायाव बे फिनायाव माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला बिमा सरस्वतीया गावनिनो उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोर बिनि दांहाबनानै थानाय बे फरायसुला फरायसुलिफोरनि बोर बिनायखौ हास्थायनानै बेवहाय जोङो बिमा सरस्वतीखौ फुजिनायजों लोगोसेनो मोननाय हास्थायनायाव माबा मोनसे होनाय थिनायाव गोरोन्थि जादोंब्ला एबा आंखाल जादोंब्ला बे आंखालखौ गावनिनो फिसाया एबा सोलोंसाफ्रा होनाय होननानै गावनि फिसा होननानै निमा होनानै अननानै थेवबो बोरखौ होथों, बेखौ जोङो हास्थायो। खोनासं दै, जोङो बिमा सरस्वतीखौ गोजोन होनो थाखाय गासै धुप धुना बुद मुग खुसेर थालिर बिजाब सना आसान बेफोर गासैबो होनाय थिनायाव जों माखौबा होसनाखैबा माखौबा होनाय थिनायाव गोरोन्थि जादोंब्ला बेखौ निमाहा बिनानै जोङो खेबसेबाव आर'ज गाबनानै बिमा सरस्वतीखौ जोङो फुजिनो थाखाय फरायसुला फरायसुलि फोरोंगिरि फोरोंगुरु बिमा बिफा बिनि सोद्रोमाफोर गासैबो जोङो बिमा सरस्वतीखौ मोननो थाखाय बेवहाय बिमा सरस्वतीनि गोसोखौ बेवहाय मोननो थाखाय जोङो आर'ज गाबग्रोगोन। बिथांनि गोसोखौ फोजोननो थाखाय जोङो सिबिग्रोगोन आर'ज गाबनायनि गेजेरजों। दा बे आर'ज गाबनायाव गासैबो फरायसुला फरायसुलि बिमा बिफा जों जयैनो आर'ज गाबनो नागिरदों। दिनैनि बे आर'ज गाबनो नागिरनाय समाव बे आर'ज मेथाइया गियान लैथो थुनलाइ बिजाबनिफ्रायनो जोङो फरायथिगोन आरो बे गियान लैथो थुनलाइ आर'ज मेथाइखौ जोङो सानफ्रामबो जेब्लानो फरायसालिया जागायो थाखो लानो थाखाय जागायो अब्लानो जोङो गियान लैथो थुनलाइयाव लिरखांनानै बा सेबखांजानानै दोनजानाय बिनि गियान बोसोन राव आर'जखौ जोङो आर'ज गाबो। बे गियान लैथो थुनलाइयाव दङ, बे गियान लैथोआव गियान फोरोंनाय जायो, गियान होनो गियान लैथो थुनलाइ दं, बेयाव गियाननि बाथ्रा होनाय दं आरो बेवहाय होनाय मोनफा मोनफा आर'जआबो गियान मोननो थाखाय बिमा सरस्वतीनियाव आर'ज गाबनो हेबनानै दोनजानाय मोनसे गियाननि आर'ज। ओंखायनो बेवहाय जोङो बिजाबखौ लिरनाय समाव साफायनाय समाव बुंफोरनाय होनाय जादों। बे बुंफोरनायाव दङ उन्दै गथ'फोरनो जागायनाय आखुथाय खान्थिनि बिथ'राइ खिलिजेन होनायाव नांगौ बिजाबनि आंखालखौ एसे सुफुंनाय नोजोर लाना सोरजिजानाय बे गांसे बिजाब। बे बिजाबाव इसोर गोसोखांथिनि फारसे सुथि मोनखांहोनाय, गोग्गो देहानि थाखाय गुदि जोथोन लाहोनाय आरो एसे गुदि गियान खौरां मिथिहोनायानो बेनि थांखि। ओंखायनो जोङो बेवहाय गियान लानाय, गोग्गो देहानि गुदि गियान जोथोन लानाय बे बिजाबावनो बिमा सरस्वतीखौ फुजिनाय आर'ज मेथाइखौबो जोङो थिसनफानाय जादों। आरो बे आर'ज मेथाइखौ गाबनायनि उनावसो जोङो गुबुन गुबुन बिमा सरस्वतीखौ सिबिनो थाखाय फुजा फोरबोखौ जोङो जागायगोन। जोङो दिनै बिमा सरस्वतीखौ फुजिनायनि सिगांनो गुरु सिबिनाय आर'ज मेथाइखौ रोजाबनाया जोंनि गियान लैथो थुनलाइ आरो गियान लैथो सोलोंसालिनि मोनसे खान्थि। बेनि उनावसो जोङो जोंनि गुरुआ बोसोन होनाय बायदि, थिननाय बायदि गासै सोलोंनायाव बिमा सरस्वतीनिफ्राय दहाय लानायाव, सिबिनायाव आर'ज मेथाइखौ जोङो रोजाबगोन। दा जोङो बिमा सरस्वतीखौ फुजिनो थाखायनो जोंनो नांगौ जानाय गियान, बोसोन, बोरै फुजिनांगौ, बोरै सिबिनांगौ, बेखौ जोंनो गुरुआ फोरोङो। खोनासंदों ना? गुरु होननानै बुङोब्ला बिमा बिफायाबो गुरु, गाहाय गुदि गुरु न'खरावनो। ओंखायनो बिमा बिफा सिबिनायानो जोंनि सिगां जाग्रोनांगौ, बेनि उनाव फोरोंगुरु, बेनि उनावसो गाव दै। ओंखायनो जोङो दिनै बिमा बिफानि, फोरोंगुरुनि आरो बे सोलोंसालिनि फोरोंगुरुफोरनि बाथ्रा लानानै बिमा सरस्वतीखौ बोरै सिबियोबा बोरै मोननो हायो, गुन गियान आखल आखु जों बोरै मोननो हायो, बैखौ फोरोंगिरिफोरखौ, गुरुफोरखौ गोजोन होग्रोनो थाखाय, सिबिग्रोनो थाखाय हे गुरु आर'ज मेथाइखौ जोङो रोजाबग्रोनो नागिरदों। बेनि उनाव दिनैनि बे सानाव बिमा सरस्वतीखौ सिबिनो थाखाय जोङो फोरोंगुरु, बेनि गुरु फोरोंनाय बायदि जोङो सिगांलांगोन। ओंखायनो जोङो दा बयबो आखाइ खबजबदो दे। आखाइ खबजबनानै नोङो आखाइ खबजब, आर'ज मेथाइ रोजाबनो। बेनिफ्राय बयबो खेबसेयैनो बे गुरु आर'ज मेथाइखौ रोजाबनांगोन दे। बयबो हान्थु खेराय बे आर'ज मेथाइ खननायाव दे। दा एसे लगायखादों, जय लगाय होनबा दा लगाय जाबाय माथो। होनबालाय नै बुंनो जायो दे। दे, आखाइ खबजब। बेनिफ्राय गैयाबा नङाबा खोनासं दे दै। बेनिफ्राय खोनासंनायल' नङा, नोंसोरसो बे गुरु आर'ज मेथाइखौ रोजाबनांगौ दे। ओंखायनो बयबो गोसो होनानै रोजाब। खायद' दे, आंनि बेखौ नोंसोरनो होनि खोमा दे। होमबा होलायला दे, आखाइ खबजब। जोङो दा रोजाबनो नागिरदों हे गुरु आर'ज मेथाइखौ दे। जागायबाय, जागायनोसै। हे गुरु, जोङो नोंथांखौ सिबिनायनि मुङाव दोंसे आर'ज मेथाइ रोजाबनो लाबाय। बेवहाय गोरोन्थि जायोब्ला निमाहा हो हे गुरु, नोंथांनिनो सोलोंसा होननानै। हे गुरु, जोङो आर'ज मेथाइ रोजाबनो लाबाय। दानिया बयबो रोजाबदो दै। हे गुरु खुलुमबाय जों नै, सोलोंनोसै समाव गियाननि लैथोआव फोरोंनाय गियानखौ फालिगोन जों गथि गथि, खालि जोंनो बोर सास्रि। हे गुरु खुलुमबाय जों नै, सोलोंनोसै समाव। हे गुरु खुलुमबाय जों नै, सोलोंनोसै समाव। हे गुरु खुलुमबाय जों नै, सोलोंनोसै समाव। दाखालि खेबसे थांनाय बायदिहाय जानो हागौ दै समा मोनालांनो हागौ। Funny day, funny day, funny day, Maggie, funny day, funny, funny day, funny day, funny day, funny day, Maggie, funny day. Labra. Yeah.